मोनफैलायबाय लोगोफोर नै हाथिनापुराव लादा बेनो आनैया दायो लानो दानलाथ'ना होनो माने देलायथ'वाखै नालाय everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बर'नि टाइपिं आरो लोगोफोर ओमफ्राय दायो आं दंफैयो हाथिनापुराव माने बर'फोरनि नेमै थफ्ला बुब्रायनाय मा होनो बिदि दं आरोना स' ओमफ्राय बेखायनो आं दायो मोनफैबाय नोंथांमोननोबो बेखौनो एसे देखायनो होननानै भिडिअखौ लाबाय आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला जोबोद चेनेलाव मोनफैनो जाबाय आरोना स' भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै लोगोफोर जनानै दंथ'यो आं दा नै खामानि गैथ'वा बेदरखौ खिजा दंखल फाहामदो दंखला एसे बया जादों नै खिजा ओमफ्राय नै अमा बेदरा मोनबायानो दा टेस्टि बेयाव कबि एवबाय दं आरोना लांदांआवनो मिरामिस भाजा नै आलासिफोरनि थाखाय बहायना दोनजोबबाय खामानिखौ दैजों मावलायाखै मामा मोनानो मावखाजोब्बाय ओइ दैजिंनिफ्राय आलासि दैजिं थरायो मामाया दैजिंनिसो नै खिजा मावबाय दं सासे भाजा एवगासिनो दं मा खामानि मावबाय दं तामुल बिलाहि गोख्रै सं आलासिफोरा मोनफैसिगोन नैखिजा दा माबा पापरखौ लानो नागिरदों पापरा एसे गिसि जादों ओंखायनो गायदेरखौसो दिनै नुफैलायबाय गायदेरखौ Mana udah ya? Nah, alasipura nih, dam kawan mau gelapura. Ma खालामो देखिसैलाय मार गसाबाय बारा जालाय द' मोदोमलायबाय सं नायबाय दं नै जोंहा आयंआ नायबाय दं खामानि मावग्राखालै जोंहा आयंआ देनजार मावनो हाखायो आयं गेदेरथार जोंहानि गायदेरजो आयं गेदेरजो मादै जायो आरोना इखौबो सिनायखायो गायदेरखौ सासे गायदे सासे लुम्बु इयो बेसेबा गोजौखा गसंनायखौ नुबावाखैसो जौस्रांसो नामा जौस्रांसो बावदां ओमफ्राय नै होबाय दं ना मोजाङै आयं रोंखायो देनजार आलासिफोरा मोनफैबायनो नायनि र' मोनफैबाय आलासिफोरा नै आलासिफोरा मोनफैबाय ओमफ्राय आनैयानो दैजिंनि आनैखौ खिथिनो र' खनसे नै देलाय खिजामखांबाय नै जोंहा आनैया बेसेबा गोबावनि उनावसो दिनैसो नुबाय आरोना फैथाराखैमोन जानावबो थांथाराखै बेसे हामदो आरो नेवमान आंखौ बोरै नुदों मुथु नुदोब्रा नोंखौ खावलाय गिदिर मुथु जादों ना एसे आनै दैजिंनि मामाखौ खिन्थिखांबाय आं दहायनो खामानि मावगासिनो दं मामाया थांगोन र' माब्लाबा थांबाथाय नुगोन नोंथांमोना आनैमोननि न'खौ जिरायबाय आलासिफ्रा इयाव बाजाराव माबा मिथाइ दे दालायाव होदो दे दालायाव होदो दालायाव बहाय सिख्लाफोरा
Su bion su lelar na. Satni. Jetia satni mana bedong? Jeti gezera. Lain थांगासिनो dong. Top. Gaयदे जांजो. नै गायदेया. Sentasयामोन मालाय. Yo sentasया deh. Ini beral. Ini marunga. Jane ini marunga. Halo, hampa. Marunga ini jenari all beral. Nih aku dong lare. Untuk wajib bedor hai bai bedor. Ma bedor lai. Ma bedor. Boरमा khai thokoi. Boरमा ma baisale? Hangso lai dawalai. Hangso lai dawalai. Mun thokoi. Oh, dai uma bedor ko jagan jarna. Lakhoi. Are hangso bo dong balai? Lari kan konse. Layap. Nah, ini siapa nanti ke? Jadi. Sebelum bay ini. Sebelum bay. Sebelum bay ini bay mau pasang. Wah, boleh kau beli gitu, fry. Haka gau sengaja setia. Ini kaman daman ini perau. Bapak perkam krisong de naik bro. Hutin nggak ibu? Miang naik ya mana ya? Balik lagi sikla. Surne banang ko ba? Apa perau kaman mau hire lang pinakan? Mar sa baka zus long deslang. Kaman mo kaya ampai nih balep sili nih bas ya. Balep lep. Ngalo sih uga. Dia sekat ya bu. Hayo juga pas ya birat hakayo nilai. Mana bir berang layar na? Apa ini perau? Senang aku kurang balep itu hai. Oh. Siapa bener? Bayi birang lagi kamannya, ekspor kak. Baliban muzang lagi. Oh, kan tersarai di sana ya. Mar mau kaile, sini masih sana kayak baliban muzang kan sama siapa? Beautiful itu kan diampai. Angsa tapi itu bencong. Coba ya gitu. Kau lihat dulu bisa terus. Kawanan sih ada lagi gitu lah, apa? Marku masuk dah ya. Tidak boleh benar lagi. Somena tarle orange kan lagi sana uniform. Mau berana lagi? Kapan jadi nala? Kita song bedong ini dengan tadi ya. Kita song bedong ya, dom bedong. Baik sini juga. Orang lagi niran kada deh. Hah? Ini apa dia sudah baca? Berterima kasih. Hah? Ini. Hang satu tanah hian kuma. Hang sarang sama baik. Kunci. Bila hiu magon. Naprai bila izina, ampai uma berok koro. Ma bagus tuh na wedding dri ke. Uma bibu. Video memory. Hayun rahasia. Hayun. Oh. Gashi barle. Apa geder ha? Iya apa geder? Nah last star for, iya second. Nah third. Video lah deh. Hah? Udah belajar deh. Ba, kum lau. Ungkam. Dali, lain. Mayo, faza. Ompay ma, bi. Satni, jala ba ngabi terus aja. Oh ima. Nah, sirla dikla. Jeti. Ba. Oma. Dau. Ba. Eman gelau. Lari. Dan japren. Ayo, aja. Gila, upar nang delay. Upar nang ang renga nih ke. Renga. Ladang la wendong lain, ba danger. Sase di video la nih ke.
Nak balak. Ngarpi onkam zaनायखौ मोदो bisa. Iya dulu. Langdo sang se. Oh, dia seni wangkam. Langdo yoni halmen. Fungsi langdo. Enggak sepeda. आलासिफोरखौ मेम'रिनि थाखाय ना भिडिअ लानि एसे ओइ जा माबाया नुजायाखै ओंखाम जानायावनो जेबो नङा दे नैयो आबौ लादो आङो खाथियाव लाखादो ओंखाम जादो दानि सिख्लाना बिसोरो हाबा मावनांगोना लेटलिबाबो एबा गोबावैब्लाबो ओमफ्राय लोगोफोर नैयावहाय आलासिफोरनो सिनायथि होनायनि हाबाफारि सोलिगासिनो दं आरोना लोगोफोर आरो आंनि सासे दंबावो बिनि उनाव नैयो बे आंनिया आंनिखौबो रायजोखौ सिनायथि लाबाय आंनि सासे दंबावोमोन बोरो ओइ आंनि सासे दंबावो बिसोर बिब' बिनानावबो जादे आंनिखौ बुंदों बिब' बिनानाव होननानै आरो बिनि उनाव बिनानाव बयनिख्रुइ उन्दैसिन बिनि उनाव दंबावो जों गेदेरनिफ्राय सिनायथि लादों दाथ' मेडिकेलाव मावनानै अपारेसन खालामनानै बिनि उनाव दंबावो आरो बिदाफंबायनि फिसा बिदा बिनि उनाव दङ बिबाजै दङ बे जाहैबाय बिदाफंबायनि बिसि बिबाजै बेबो आंनि फिसाला बिनि उनाव दंबावोमोन सासे बेवाइफोर दङ नै बिनि उनाव नेक्स्ट इयार थांनानै नै बे जाहैबाय बेनि बिनानाव सासेल'मोन बिनि उनाव फिसा फैनाय दङ जोंहा साफागुरिनि कालिबाबो दंमोन दा बे हिसाबै सिनायथि होनायथ' जोंनिफ्राय गैथ'ला मुंदांखा मा सोरबा थालांबाय गंलायनाङालै गंलायनांला बिनि उनाव आं लांबाय साब्रै दंमोन आरो बिनानाव साथाम दंमोन इसोरनि अनगायै गासैबो दंजोबो दा जों हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बे हिसाबै जों उन्नति जायाखै बे हिसाबै आं जोंनि बे आं गिदिर बिनानाव बेखौ आं सिनायथिखौ लानो थाखाय फरायबाय बिनि उनाव हाय हाय फट' लादोंना सानदों नोङो भिडिअसो माथो मैलाखौला आयं गेदेरथार दहाय खामानि मावनाया नायवनाया नै गावदांदांथार नोंसोर नुवाखैमोन ना गोजौ गिदिर बरिया देनां नुसिगोन आंनि हाबायाव फुरैनोसो गाबदो बारा जाबाय नोंनिया दैजोंनिया दिनैनि सिनायथिफोरखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय उल्था उल्थि खुलुमजोब्बाय सौग्रुलायगोन दा एक्सिडेन्ट जाबाय आं नै इउटुबाव नुसिगोन
Oh, gabon bundok. Bew dong. Para ko to ba tanga ini yang senang buta bi. Korean udah. YouTube kan YouTube YouTube dengan mobile Kasih pun benar daripada. Kasih pun kangen. माने लोगोफ्रा आलासिफोरा थांनो ओंखारबाय आरोना ज' ज' जाजाय बयबो खुलुमलायदों आरोना बेनिखायनो आं बेखौनो देखायबाय आरोना आं मेम'रि हिसाबै दोनबाय लोगोफोर बुं होन होनदो माबोरै मोनखो आलासिफोरखौ लोगो मोननानै मोजां मोनदों ओमफ्राय समायनाय रायजो राजाखौ जाहोनायखाय मोजां मोनदों नै गैला बुं Aborsigan. Kok kira YouTube di apa bohong kita? Video. Ini karena. Hi everyone. Kon pula? Hai. Ma, jangan dibeli ribet bursa nih. Bapak woi. Nih, jangan surgiari taita. Hai. Madai juga bima saya na. Dera lihat kan deh. Oke. No. Konika. Yang satu sih. Oh, yone. Coba coba. Oke. Ini kameramen sana deh. ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरोना स' बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर